अ माबोरै नोंथां बहुद दिननि उनाव लोगो मोनबाय देहाफोरा मोजाङैनो दंना आरो आं लिरना हरनाय मुलिफोरा जागासिनो दंना गैया? जागासिनो दं सार जागासिनो दं मुलिया जोबसिगोनानो बारा गैबावला आरो देहाखौबो खोब आराम मोनदों आङो। अ मुलिखौ टाइम टाइमै जाबाय था आरो लोंनायखौ फासे गारबायना नोंथाङा लोंफिनबा हले जाफिनगोन बेमारा। गैया गैया लोंथाराखै सार सोरबाफोर ओरैनो बाराद्राय रिकुवेस्ट खालामबाथाय एसे एला लोङो दाबा लोंथाराखैनो दे। अ बिदिनो लासै लासै गारनो नाजा नङाबा बेमारा आरो जाफिनगोन। फासे बिथाङा सोर लोगोआव थानायालाय सिनायाखैसो? बेनोथ' सार आसोल मानसिया बिखौ आंखौ सेरेब लोंनो रिकुवेस्ट खालामनो थाखाय लाखिदो आङो बियो रिकुवेस्ट खालामबाय थायो आरो आं लोंबाय थायो। हैद मा रखम मानसिलै नोंथाङा